जाजोबगोन ना नोङो? ओं साफायै थानाया आंजो। जाथारगोन ना? खामानियानो इनो आरो इसिना। बहा गोलोमो। एरियाबो बिदिनो। थांनो आदार फैगोनलाय दा फैगोन। दासो नोङो ओरै फैयो। गैला खारबाय एबार एसे गोरान मोनबाय नालाय होलांबाय न'खय खारनो हाया जायो बालायाव बाला माबायाव खारनायालाय ओइफोराव दसेनो सेवसेयावनो सानाव थाइसे मिजिं लानाव बुथाराबो जानाय नंला लोगो जाजोबगोन ना नोङो? ओं साफायै थानाया आंजो। देखाथारगोन ना? जाखाना थानांगौ। जाजोबथारगोन आं। जाखाना थानांगोन। खैथासो जागोन गासैलाय? खहालाय? बा बेगराबो इयो थाबायना खावसे। थाइनायाबो साफायो। गोबां जोनाय। बिफाङा नैनो मोनलाय नैनिनो नै। नैनो है फिथाइया इखौबोसो जाबावनो नागिरदों इयो। जाग्रायनो र' इखो। आंनियाव मोखाङाव हायाबा मोखाङावनो गोलैना होदो। मोखाङाव गोलैना होदो। हाननायावनो। थाम्फै लाबफानो होबाय। लेथाफारि। सोरजे खामफ्लाय। मा दामानि जागोन नामानिलाय? सेस। बेगरखौ लांगोन? अ। एलै। एसे गोथां। गैलानो। थाइसे बेनो। थाइसे जाथारदोब्रा ओमफ्राय दा गोदान हाननायखौ जानांला।